आं जोबोद गोजोननाय मोन्दों बोराइ बाथौनि अननायाव आरो हांख्रायनायाव दिनै आङो गुवाहाटीनिफ्राय बे हिरिम्बापुर सिदागरानि बे गोथार बाथौसालिनि सराथि बायथाइ खुंनायाव आं फैनानै ओरैबायदि गोजोनदों। सोरगिदिं रंगिना संगिना जा दख'ना गाननायनि लोगोसे बे हिरिम्बा बाथौसालिनि सोरगिदिं आरो सिङावबो जेरैबायदिहाय माने साजायदों सिखोन साखोनहाय बेखौ नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो गोजोननाय मोन्दों मानसिफोरा बेवहाय जोबोद गोसो गोथारै बाथौखौ बोराइ बाथौखौ फुजिफैदों आरो बिथांमोननि गांनाय लुबैनाय हास्थायनायखौ मोननो थाखाय बोराइ बाथौनियाव बोर बिनायखौ नुनानैबो जोबोद मोजां मोन्दों। आरो आंबो बे बोराइ बाथौनि बोर नागिरनानै आं दिनै बेवहाय फैनाय जादों। गोजोन्थों। हिरिम्बा बाथौ थानसालिनि 50 बोसोर सनाथि मायथाइ खुंथाय बे समाव जों दुलाराय बुहुमनां बर' हारिनो गोजोननि मोजांनि जोङो हामग्लायनाय बावहरदों। आरो नोंथांमोननि सफैनायाव जों गोजोनदों जे दिनैनिफ्राय 50 बोसोर सिगां जोंनि बे हिरिम्बा बाथौ थानसालिखौ जागायजेनदोंमोन आरो दिनै जों दुग्गाथावहै 50 बोसोर जोंनि धोरोमनि गासै खामानिखौ मावै फैयै दिनै जों सनाथि मायथाइ खुंनो जों हादों। बेवहाय जों थारैनो दुगादों। जोंनि दुलाराय बर' माहारिनि आंगो धोरोम बाथौनि जों गोहो बोलो मोननानै जों बर' हारिनि आंगो धोरोमखौ बुहुमाव गोख्रों महराव जोङो दिन्थिफुंनो जों निस्सय हादों। मेथाइ बुंनांगौब्ला आं जोबोद मोजां मोनदों। आं दिनैल' फैयाखै। बे सिना खनानि जाय बे बाथौ मन्दिर गायसनजेननायनि साननैसो उननिफ्राय आं खबर मोननानै बेयाव सम सम फैबाय थायोमोन। आरो फ्राय मालाबा गोसो जालाबा आं मंगलबार दिनाव फ्रि थाब्ला खननै खनथाम फैनानै आङो खुलुमनो थांफैदों। आरो बेखायनो दिनैबो आं फैग्रो मोननानै बेयाव थांना खुलुमदों। बेथ' मोजां मोननाया साभाबिक। आरो आं सानो बेबायदि जोंनि साफ्रोमबो बाथौ सिबियारिया गावनि धोरोमनि मन्दिरखौ जेराव लोगो मोना मानो खुलुमनांगौ आरो बे हुदाया आंहा दङ। आरो स्पेसियेलि आं गोबां मानसिफोरनोबो बुंदों बे जे आं जेसेबांखिनि जोंनि बाथौ धोरोमारिनि मन्दिरफोर नायदों बिनि गेजेराव खैराबारिनि हिरिम्बा बे मन्दिरखौ आं साबसिन नुदों, साबसिन मोनो आरो जोबोद गोजोननाय मोन्दों। जिहेतु नै देग्लाय माने गोदान बोसोर 2023 बोसोर बे बिथिंखौ लानानै बाथौ धोरोमनि बागै माबा मोनसे लिरनायनि बिदि थांखि दं नामा सार? आं लिरगिरि होननानैथ' गावखौ खोब बिदि जाहिर खालामनाया आंहा साहस गैया। सुंद' सल' लिरो आङो, सल'मा लिरो, क्रिएटिभ लिरो। रायथाइ थाखिथाव आं लिरनो हमदों, लिरनोबो गोनां जादों। नाथाय धोरोमनि सोमोन्दै खोब गोथौयै हाबनानै लिरनाया खम। तागादियाव गोलैनाय मोनसे मोननै लिरदों। सोब सम्भब आङो बाथौनि सोमोन्दै लिरजेनदोंमोन 1987 सोआव मोनसे लिरदोंमोन। बे बाथौनि जाय दर्शन फिल'सफि हाबना दङ बिनि सायाव एसे लिरदों। आरो दिनै सेथि साननि गिबि हाबाफारियाव बिनि सिगां माने बेयाव गोबां मानसि बेयाव सफैदों। थानसालियाव धोरोम सिबिसुला सुबुंफ्रा सफैदों, बोराय बुरैफ्रा सफैनो हादों आरो थानसालिनि गायसनगिरि आफादगिरि नेहाथारि बिथांमोना सफैनो हादों, जायफ्रा थांनानै दङ। दा बेनिखायनो जोङो कमिटिनि जानानै जोङो जोबोर गोजोननाय फोरमायदों आरो जोङो बिथांमोनखौ जोङो साबायखर बावदों। जे मोनसे बेयो बिटिसिनि गेजेरावनो मोनसे सेक्रेट प्लेस जाबाय धोरोमनि थाखाय। आरो बेयाव दिनै माने गुबुन गुबुन हारि माहारिफोरनि धोरोम सिबिसुलाफ्रा बेयाव दावबायनो फैयो। दा बेनिखायनो जोङो गोजोननाय फोरमायदों। दिनै सेथि साननि गिबि हाबाफारि जोंनि धोरोमनि नियम बादियै जोंनि जाथा बिरहोनाय, गतिके 50टा जाथाखौ जोङो बिरहोबाय आरो लोगोसे 50टा आलारि बाथि सावनानै जोंनि बे फोरबोखौ जोङो माने जागायबाय। खुलुमबाय। दिनै सिनाखना बियाब आनसलिकनि 50 बोसोरनि सनाथि मायथाइ फोरबो सान। बे फोरबो सानाव दिनैनो गिबि सान। बे गिबि सान बायदियै जे हाबाफारि दंमोन मोनफ्रोमबो जालांबाय। जेरै गोथार बाथौ थानसालि थारनाय, बेनि उनाव फिरफिला बिरहोनाय, गोथैसि बावनाय, बेबायदिनो सायनासालि बेखेवनाय आरो लांगोना बेखेवनाय,
बेनिफ्राय आलासि जिरायसालि नयं बेखेवनाय बेफोर गासैबो मोनफ्रोमबो फारि फारियै जोंहा थिखाना दोननाय आलासि बेखेवगिरिमोनखौ लानानै जोङो मोनफ्रोम आयदाखौबो मोजाङै मावफुंलांबाय। दायो सोलिगासिनो दङ माइनाव आरो लाइमोननि सावरायमेल। बे सावरायमेला सोलिगासिनो दङ। दा जोङो बे सनाथि मायथाइ फोरबोखौ दिनैनि सानाव जिखिना जों मावफुंलांबाय बयनिबो हेफाजाबजों मावफुंलांदों। मोजाङैनो जालांनाय बायदिखौनो दासिम मोनदों। उनथिंबो जाहाथे आरो साननै दंबावो उनथिंलाय आरो दा मोनासिमबो दंबावो बेबायदियै आफा इसोरनि अननायाव जाहाथे बेखिना हाबाफारिया मोजाङै जोबलाङो बेखौ आं आफा इसोरनियाव आर'ज गाबहरदों। दा जोंनि बे थानसालिनि मुङा जादों हिरिम्बा बाथौ थानसालि आरो बे थानसालिया गायसननायनि सिगाङावनो जोंनि नैबे ओनसोलनि गासै 27टा गामिखौ लानानै जोंनि आनसलिकआ जादों, बियाबा जादों। बे बियाबनि रायजो राजायानो गोदोनि आबौ आबैमोनानो जिखिना दा जायगा नुनो मोन्दों थानसालिनि बे जायगाखौ आवग्रिनानै लाखिखादों आरो गोबां खस्थ' खालामनानै बिथांमोना जायगाखौ दोनलांदों आरो बेबायदिनो हाग्रा बंग्रा जायराब जुराब जायगायाव न' फिसा लुनानैबाबो बिसोरो बावनायखौ दिन्थिलांदों। दा जोंनि समाजा एसे दावगानायजों लोगोसे धोरोमा एसे मिथिसारनायजों लोगोसे जोंनि गोरों गोरा बिथांमोना बे धोरोमखौ जोंनि बाथौ धोरोमखौ गोसारहोनायनि सानखांथि फैनो हानाय लोगोसे बे थानसालिखौ फोसाबनाय महराव लाबोबाय आरो बे फोसाबनाय महराव लाबोनायनि गुदियावनो दङ जोंनि बियाबनिनो मानगोनां बारग' EM सार लोमस्राव दैमारि बिथांनि नाजानायावनो आरो बिथांजों लोगोसे रायजो राजाया हेफाजाब होनानै दिनैनि बे थानसालिनि आबुं महरखौ मोननो हादों। जों जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि ओनसोलाव जि बेबायदि मोनसे मोजां थानसालि मोननो हागोन होननानै जोङो सानफेराखैमोन। दिनै जोंनि बयनिबो नाजानायाव रायजो राजानि नाजानायजों आरो सार बिथांनि नाजानायजों दिनैनि बे महरखौ मोननो हादोंब्लाबो जोङो जोंनि बे बियाबनि थानसालिल' होननानै जोङो साननानै लाया। जोंनि बर' हारिनिनो मोनसे थानसालि होननानै जोङो साननानै लानो हायो आरो बे थानसालिनि गेजेरजोंनो जोंनि बाथौ धोरोमा बुहुमनाङै गोसारनो हाथों आरो जोंनि मोनदांनायाव बेनि गेजेरजों बाथौ धोरोमा गोसारदों होननानै बुंनो हायो। मानो होनोब्ला गोबां नायगिरि मोना गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन हारिनि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्रा बे थानसालियाव फैयो आरो बेनि गेजेरजोंनो जों मोनदांनो हायो जोंनि बे बाथौ धोरोमा नैबे जोंनि हिरिम्बा थानसालिनि गेजेरजों थारैनो गोसारमारदों बेखौ जोङो फोरमान मोननो हायो आरो गोबाङानो फैनानै बाख्नायलाङो मोजां कमेन्ट होलाङो। बेनि गेजेरजोंनो जोङो मोनदांनो हायो थारैनो जोंनि बाथौ धोरोमा इयुनाव बुहुमनाङै गोसारगोन आरो जोंनि धोरोमा थांनानै थागोन आरो जोंनि बर' हारिया थांनानै थागोन, जोंनि हारिमुवा थांनानै थागोन बेखौ आसा खालामनो हाबाय आरो बेनि गेजेरजोंनो आसा खालामनायनि गेजेरजोंनो जोङो एसे दावगालांनायखौ गोसारलांनायखौबो नुनो मोनबाय।